बिथांमोन खौरांमोननिसिम साबायखर जासिग्रोबाय। जोंना थांखिया जाहैबाय जोंनि सिलापथार हालामाव बा सिलापथार आनसलिकआव माखासे हारिमु बिथिङाव गोबां गोग्लैसोनानै दङ। बे गोग्लैसोनायनि थाखायनो हारिमुखौ जौगाहोनो थाखाय जोंनि गिबि खेबै नै हारिमुजों लोब्बा थानाय बे बैसागु एलबामखौ जों बानायनाय जादों। बिनि मेन थांखियानो जाहैबाय जों माखासे जायफोरा इन्ट्रेस्टेड हारिमु बिथिङाव कालचार लाइनाव बिथांमोनखौ जोङो सुबिदा होनानै बेयाव फावखुंग्रि जानायानो जा माबा मोनसे एक्सपिरियेन्स बिनि सायाव माबाफोर मोनो नामा आरो बिथांमोनखौ जोङो मोनसे एसे गोजौ लेभेलसिम बिनिफ्रायनो जोङो प्लेटफर्म होनानै दिखांहरनो हायो नामा, बे थांखिखौ लानानै जों नैबे एलबामखौ बानायनाय जादों एबा दोमैलु प्रडाक्सनखौ जोङो सिगाङावनो फोरमायखाबाय नोंसिनिबो जों बे थांखि बेखौ माबानाय जादों। बिथांमोनाथ' आंनि इन्ट्रडाक्सन ओरै आकाश केरकेटारि थाबाय, मामु ब्रह्म, रुफा बर', बिशाल रामसियारि आरो दजेन बसुमतारी बिथांमोनानो थोजासे हेफाजाब होदों। बिथांमोना मा मा रलाव दं? बिथांमोना ओरैनो आंजों थाफाग्रा लोगो हिसाबै दङ। ओमफ्राय फावखुंग्रिया जोंना रुफा बर' जाहैबाय। आरो बे समाव बे नोंथांमोननि जे एलबाम बानायनाय बेयाव ओरैनो माबायदि उसुबिदा सुबिदा हयथ' हेफाजाबफ्रा माबायदि मोनदों नोंथांमोना ओनसोलनि रायजो राजाफोरनिफ्राय? जों ओनसोलनि रायजो राजानिफ्रायथ' हाजासे जों सापर्ट मोनाखैबाबो जों 50% मोनदों होनना बुंनांगोन। मानोना खायसेया मोजां मोनग्रा थाखायो, खायसे गाज्रि मोनग्रा थायो, खायसे हारिमु बिथिंखौनो गाज्रि मोनग्राबो थायो, नङा होमबा? खायसे आरो मोजां मोनो। बिदिनो गोबां जिहेथु हारिमुखौ जाय जोङो बर' हारिया हारिमुवानो बर'नि सिंस्रि हिसाबै जों बयबो सुबुंफ्रानो बुंसोलायदोदि जाय नोंथांमोना जे हारिमुखौ गोबां मोजां मोनो हिसाबै जाय हारिमुखौ बारा गुरुत्त' होबा मोजां मोना बिथांमोननिसिम मा बुंनो सानो नोंथांमोना? आं बेखौनो खावलायनो सानो जाय गथ'फ्रा एबा जाय लाइमोनफ्रा देरफुनायफ्रा बिथांमोना उन्दैनिफ्रायनो हारिमु बिथिङाव गोसो गुदुं एबा ओंखारनो गोसो दंथारो, बिथांमोनखौ न' सिङाव जुदि लाखियालासिनो गावनि थांखिसिम आवगायफैनो थाखाय थुलुंगा होनांगौ, सापर्ट खालामनांगौ। मानोना गोबां इन्ट्रेस्टेड जाखांफुनाय लाइमोनफोर दं, बिथांमोनखौ माने बादा होआलासे, न'खरनि गारजेनफ्रा बादा होआलासे बिथांमोनखौ सापर्ट होनानै जायखिजाया माबा मोनसे सोरबा गेलेनायावनो जा, सोरबा मेथाइ खननायावनो जा, सोरबा मोसानायावनो जा, बिथांमोनाव माने गोसो गुदुं बिथांमोनखौ माने बादा होआलासे ओंखारबोनो होनांगौ। आरो आं बेखौनो खावलायनो सानो जा गारजेनफ्रा नैबे मोनसे बाथ्राखौ खायसे बुंसोलायो आरोना, कालचार लाइनाव ओंखारबा हारिमु बिथिङाव ओंखारोब्ला सोरबा गाज्रि जायो बा मोजां जायो, बेबायदि खोथा गोबां बुंसोलायो। आं बिनि सायाव आं फंनैसो बुंनो सानदों। माने मानसिनि गोसोआ दादबा, मानसिया जुदि साननायफ्रा थांखिया मोनसेल'बा मोजांबा बिनि सायाव साक्सेसफुल जायि जेबो खोथायानो गैया। आरो बेफोरबायदिया माने मानसिनि गोसोनि साननायावसो जायो, हाजार मोनफ्रोमबो बिथिङानो जा। बेखौ माने एसे साननानै नायनांगौ, साननानै नायनानै बिथांमोनखौ थुलुंगा होनांगौ, आं बेखौ खावलायगोन आरो। जोबथारनायाव नोंथांमोननि जिहेतु दोमायलु प्रडाक्सना आरो मा मा थांखि दंबावो इयुनाव माबायदि दैदेनलांनो सानो नोंथांमोना? जोंना थांखियाथ' गोबां दङ। नैबे समाव आं बेखौनो बुंनो सानदों, देग्लायनि बोसोरनिफ्राय जों बिदिनो गामिफ्रावबो कालचार बिथिङाव, हारिमु बिथिङाव मोनसे प्रग्राम लानानै जाखांफुनाय उन्दै उन्दै गथ'फोरखौ जों देग्लाय आं जेब्ला सिलापथार दख'रानि सिङाव थानाय एबसु अल बर' स्टुडेन्ट इउनियननि आङो सासे हारिमु नेहाथारि हिसाबै देग्लाय आं जेब्ला जाजेनो बै समनिफ्राय आं हारिमुनि सोमोन्दै बा हारिमुजों लोब्बा थानाय गोबां माने प्रग्रामफोरखौ एसे एनै माने आं नाजाबोगासिनो, उन्दै उन्दै जाखांफुनाय बिथांमोनखौ प्लेटफर्म होनानै मोनसे गोजौ लेभेलसिम दिखांहोनो हानाय। दा गोबां दं बिदिनो डान्स इन्डिया डान्स बायदि सुपार डान्सार, बेफोरबायदियावबो एसे माबा होनानै बिसोरखौ थुलुंगा होनानै दैखांहरनो हायो नामा, बेफोरबायदि थांखि लालांबाय थागोन। नैबे समाव आं स्पेसियेलि जा बिथांमोनखौ आंखौ जा हेल्प होदोंमोन बिथांमोनखौ आङो रायखांथारनांगोन। डाइरेक्सनाव जोंमोन जोंहा आकाश केरकेटारि, ओमफ्राय जोंहा केमेरामेनाव दंमोन मामु ब्रह्म, आरो हेल्पार हिसाबै दजेन बसुमतारी,
आरो एसिसटेन्ट होननानै बिस्ट्र बिथांमोना आंखौ बे शुटिङाव हेल्प खालामदों आरो आं बिथांमोनथिं साबायखर जासियो आरो इयुन समावबो जों बेबायदिनो हाबा मावलांबाय थागोन एबा ज' ज' जोङो दावगालांबाय थागोन आं बेखौ बिथांमोनखौ साबायखर होनानै